खुलुमबाय गिबियाव नोंथांमोनखौ आंनि चेनेल वारि कुसुमबारजों लोगोसे गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों दासिमनि मोननैसो खौरांफोर होगोन भिडिअखौ मोजां गिबियाव खोनालांदो। बर' हारिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा मोसानाय मुसुरनाय गेलेनाय बायदि बायदि बिथिंफोराव जौगानायजों लोगोसे थुनलाइनि बिथिङावबो जेननानै थायाखै। थुनलाइगिरि गौतम दैमारि बिथाङा जिउ गोनां सल' खन्थाइ बिजिरनायनि थाखाय 2021 मायथाइनि भारत सरकारनि साहित्य एकादेमि फोसावनायाव लाइमोन लिरगिरि बान्थाखौ मोननो हादों। थारैनो बियो बर' हारिनि मोनसे गोग्गाथाव खौरां। सनितपुराव सानै सिखावफोरखौ हमदों। दरं जिल्लानि करफटिया सहराव थानाय जारिमिनारि हनुमान मन्दिराव सिखावआ हाबनानै मुर्ति आरो गोबां सना रुफा लुथेनाय जाथायजों लोब्बा थानाय साब्रै सिखावफोरखौ सनितपुर जिल्लानि गुबुन गुबुन जाथायनिफ्राय आसाम पुलिसा हमनो हानाय साब्रै सिखावफोरखौ बिराल हुसैन, हुजिरा बिहमान, रबिकुनुर इस्लाम आरो आबिद आली होनना सिनायथिनाय जादों। बिसोर साब्रैबो दरं जिल्लानि तिरामारा पुलिस थानानि सिङाव थानाय कार्टुननि गावनि थागिबि सिखावफोरखौ हमनो हादोंब्लाबो दासिमबो खावनानै लांनाय मुवा बेसादफोरखौ बोखांनो हायाखै। सिखावफोरा मन्दिरनि थालाखौ बुफायनानै मोनब्रै मुर्ति आरो गुबुन बेसेन गोनांफोरखौ लुथेनानै लाङो। बेजों लोगोसे सिखावफोरा दान बाक्साखौ बुफायनानै गोबां रां लुथियो। गुवाहाटी मिउनिसिपाल कर्परेसन बिसायख'थिनि अक्ट'आ बैसागुनि थाखाय फावसायबाय। बिसायख'थिया 19 एप्रिलावनो जानो गोनांमोन, नाथाय बियो दा फावसायनानै 22 एप्रिलाव जाहैसिगोन। मैया रायजो सभा बिसायख'थियाव कंग्रेसनि एमएलए सिटिया उमेदआ कंग्रेसनिफ्राय बोख्लायजादों। एमएलए सिटिया उमेदआ गोसो जानानै बिजेपिखौ देरहाहोनो भट होदोंमोन। आसामनि चराइदेवआव जेजों ना सारनाया बन्द थागोन। चराइदेव डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटआ अर्डार खालामनाय इउज खालामना 1 एप्रिलनिफ्राय 15 जुलाइसिम जेजों ना सारनायखौ बन्द फोसावो। मानोना बे समाव नाफोरा फिसा जोनोम होयो। आयेनखौ सिफायोब्ला सेक्सन 80 इन्डियान पेनेल क'डनि गेजेरजों साजा मोनगोन होनना फोसावो। दासिमनि भिडिअआ बेखिनियासै। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक आरो साबस्क्राइब खालाम, मानोना आं गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन।